खौरांनि बा रादाबनि मोनसे सेक्सन बानायनाय जादों मा थासारियाव दं बेनि थाखाय जोङो नैबे जानुवारि मासनि गेजेरावनो मोनसे थाबैनो जों मोनसे सावरायगोन कारन दा बेखौ आपग्रेड खालामनायनि उनाव जोङो गोबां बिथिंफोरखौ आरो नायबावनो गोनां जादों आरो जि थांखिजों जोङो बेखौ दाबिदों एबा खावलायदोंमोन दा बेखौ मोननायनि उनाव जों बेखौ जोंनि लाबालाबनि थाखाय बोरै बाहायनो हागोन जोंनि खौराङानो जा एन्टारटेनमेन्टआनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जों बोरैहाय मोजां बाहायनो हागोन बेखौ लानानै जों थाबैनो जोंनि सेन्टाराव खामानि मावबाय थानाय आरो लोगोसे बे इनफरमेशन आरो ब्रडकास्टिं डिपार्टमेन्टनि माखासे अफिसियेल्सफोरजों सावरायगोन जाहाथे बेवहाय लकेल आरो रिजनेल लेंगुवेजाव जिखिनि जोंहा बे ओनसोलनि मानसिफ्रा बेनिफिट जानो हानाय बायदियै खामानि मावनो थाखाय जोङो बेखौ खावलायगोन सिगाङाव गोबां सावरायदों जिहेतु थाखानाय टिभि सेन्टारखौ खोमानानै लाबाय गिदिर सम्पदखौ खोमानानै लाबाय बे बिथिङाव जे लांफिननाय जे जितु टिभि सेन्टार बेखौ लाबोफिननायनि राहा लागोन टाइम टु टाइम गभर्नमेन्टनि पलिसिफ्रा सोलायबाय थायो आरो बेखौ लानानैनो बिथांमोननि खामानिफ्रा एसे बेबायदि जायो नाथाय क'क्राझाराव जे दूरदर्शन केन्द्र नांगौ बेखौ लानानै जों मालाबाबो आपस खालामाखै आरो बेखौ जेरैखि जाया गायसनफिननो थाखाय जोंनिफ्राय जों नाजानाया दंबाय थायो आरो आं मिजिंथियो जोङो बेखौबो थाबैनो गायसननो हागोन